बेखौ बिथांमोना दिनै आन्दायदों जिहेतु 17 बोसोर सरकार सालायनाय समाव जेबो मावनो हायाखै गोदान जिनिस दा नंखायनो आन्दायदों। रामदेवनो हा होनानै रामदेवा मोसौ मानै फिसिगासिनो दङ बिनि बादै जेबो खालामाखै। 3000 बिगा आरो तामुलपुराव 4000 बिगा हा रामदेवनो बिथाङा होदोंमोन। गरसेबो रेभिनिउबो मोना जेबो मोना आरो बेवहाय रावबो साख्रि बाख्रिबो मोनाखै। दा दिनै जोंनियाव जि मोनसे प्लान फैगासिनो दङ बेवहाय खमब्लाबो 8,000निफ्राय 10,000 मानसिया खामानि मावना मोनजागोन बेवहाय। आरो बेवहाय सरकारि रेभिनिउआथ' फैखागोनानोखा। हानि जि खाजोना मोनो खाजोनाखौ जों मोनगोन। स' एपिडिसिएल आसामनि जि एपिडिसिएल पावार डिपार्टमेन्ट बिथांमोननि थ्रुयैसो जों खामानिखौ मावदों। दा बेवहाय खुनु आयेन कानुन बदलनायनि हाखौ रावबो मालाया लांनो हाया। गाबोन इन्डास्ट्रिया बन्द जानाय लोगो लोगो बे हाया जोंनियावनो फैफिनगोन। जोङो गासैखौबो स्ट्रिक्ट रुलखौ फल' खालामनानै 6 सिडिउलनि आयेनखौ मानिनानैसो सोरनोबा जुदि हा एलटमेन्ट होयोबा हा लिजाव होयोबा बेखौ होनाय जायो। बिथांमोननि दिनाव बे आयेन कानुनफोरखौ बिथांमोना सिरियासलि नायामोन जायनि थाखाय दिनै एपिलेट अथरिटि हानि लास्ट जाय अथरिटि हा सेटेलमेन्ट खालामनाय बे एपिलेट अथरिटि बेखौबो हाग्रामा महिलारिनि दिनाव खालामनाय जायाखैमोन। दा नंखायनो दिनै भटनि थाखाय भटनि सार्थआव बिपिएफनि सानैसो मानसिफ्रा बेखौ पलिटिलाइज खालामदों। किन्तु जोंनि जे फैगौ समाव हाजार मानसिफ्रा मावनानै मोनजागोन। दिनै पर्बतजरा ओनसोलाव गुरुदेबनि जायगा बेखौ डेभेलप खालामनांगौ, बेखौ प्रिजार्भ खालामनांगौ, प्रटेक्ट खालामनांगौ, एनक्रचमेन्ट जादों बेफोरखौ जों मिथिगौ। किन्तु दिनैनि समाव बिथांमोना जाय बुंदों हाजार मानसि हाजार बिगा आवग्रिनानै सोरबाया साहा बागान गायनानै दङ। नाथाय गोरिब गुन्द्रानि खोथाखौ सानाखै। दिनै जे इन्डास्ट्रि मोनसे फैनाय लोगो लोगो गोरिब गुन्द्राया मावना मोनजागोन। सालाकाटिया दिनै इन्डास्ट्रि दङ खाथि खालानि मानसिफ्रा मावनानै मोनजादों। बिआरपिएलआव इन्डास्ट्रि दङ खाथि खालानि मानसिफ्रा मावनानै मोनजादों। आरो बे बिआरपिएल आरो सालाकाटिनिखि डाबल ट्रिपल गिदिर मोनसे नैबे पावार प्लेन्ट फैगासिनो दङ। आरो बे एखे जायगायावनो रेलनिबो कच फेक्टरि जानो थांगासिनो दङ। 300 कोटी टाका सेंसन जाबाय। स' दिनै रायजो राजाफ्रा सासे बर' मानसिया खहा जानाय खामानिखौबो नैबे सरकारा मावनाय नङा। सासे न'खरसे बर' मानसिया खहा जानाय खामानिखौबो नैबे सरकारा मावनाय नङा। बेखौ मावनो थाखाय जों फैयाखै। दा नंखायनो बिपिएफनि मानसिफ्रा रायजो राजाखौ मिसलिड खालामनाङा। सारा पर्बतजरानि रायजो राजाफ्रा बे इन्डास्ट्रिया जानाय लोगो लोगोनो बेवहाय मावनानै जानो हागोन। जायफोर दिनै सोरबा सिकिउरिटि गार्ड जाहैदो, केरेलायाव थांनानै गुजरात हारियानायाव खामानि मावहैदो बे बाथ्राफोरखौथ' बिथांमोना मिथिया जा सोरनि न'खरा मा जादों। गाबोन बे मानसिफ्रा फैनानै नैबेयावनो खामानि मावनानै जानो हागोन। इन्डास्ट्रिया अपारेट जानायनि सिगाङावनो 18,000निफ्राय 20,000 मानसिया बेयाव खामानि मावनो हागोन। आरो इन्डास्ट्रिया अपारेट जानाय लोगो लोगोनो माखासे पार्मानेन्ट पस्टफोराव बिसोरो साख्रि मावनानै जानो हागोन। स' बेवहाय गोबां सुबिदा दङ। आरो बेफोरखौ नोजोर होआलासिनो जोंबो सोमावसारना फैनाय मानसि, जोंबो आन्दलन खालामना फैनाय मानसि, जोंबो आलादा रायजो बिनायाव एखे आन्दलनाव फैनाय मानसि। स' दिनैनि समाव बिथांमोना बोरै साननो हायो जे बिथांमोनाल' मोजां सानो जों गाज्रि सानो। बिथांमोननि दिनावनो जेसेबां गुन्दुगुलफ्रा जालांजोब्बाय। दिनै माने ड्रेन सायाव न' बानायदों, बहाबा इरिगेसन ड्रेननि सायाव बिल्डिं बानायदों, बहाबा रिजार्भ फरेस्टआव थांनानै हा दखल खालामहैदों। दा बिसोरखौ दिनै जों कनसिडार खालामना दोननायखायसो नङाबा आयेनगत भाबै गाबोननो होखारजोबनो हायो। दा बे जिनिसफोरखौ लानानै बिथांमोना राजनिथि खालामदों। बेबायदि राजनिथि जाहाथे खालामा, रायजो राजाफोरखौ जाहाथे बिथांमोना सहजग खालामो बेखौनो जों खावलायो।